जोंहा सासे बर' आइजोआ सोमोनांथावै सन्देह गोनाङै गोमादों आरो बे गोमानाय आइजोनि न'खरनि मानसिफ्रा बुंनाय बायदिब्ला बे आइजोखौ लांखारदों बा किडनेप खालामदों। मानोना जेब्ला बे आइजोआ गोमादों अब्ला न'खरा हुलुस थुलुस जाजोबदों, जेरै गेटफोरखौ मोजाङै मारियाखै आरो बेगफोरा गारलाबायनाय बिदिनो लांखारनाय स्टाइलाव गालांदों। दा बेनिखायनो बिथांनि न'खरनि मानसिफोरा बे आइजोखौ लांखारदों होनना बुंदों। माखासे रेकर्डिं दङ, कल रेकर्डिं, बे रेकर्डिंखौ खोनाब्ला नोंथांमोना बुजिगोन। आसरित। आरो बे जाथाया जाहैबाय जोंहा चिरां जिल्लानि बिजनी पुलिस बाजारनि सिङाव थानाय दरसे गामिनि। गासिबो डिटेल्सखौ मोनजोबगोन, बे आइजोनि मुं गासिखौ मोनजोबगोन जेब्ला कल रेकर्डिंखौ खोनासङो। आरो बे आइजोआ बबेयाव दङ जुदि नोंथांमोना नुदोंबाथाय माखासे फन नाम्बार दं, बे फन नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। दाख्लै जायखिजाया खय थारिखमोनथाय आं नायनो बावबाय, मथा मथि साननैसो जाबाय आरो बेंटल गेटनिफ्राय गोमादों आरो जोंनि आफानि बिनानाव असेनि फिसालानि बिहामजो जाहैबाय। माने नोंसा बाजै? औ, बाजैनि बिहामजो जाहैबाय। ओमफ्राय बियो बाजैनि फिसालाया बै बिखुनजोनावनो थानानै माबाखायोमोन आरो गोरजिया थायोमोन आरो ना? गोरजिया बायदियानो जाहैबाय, जेनेबा बिखुनजोनाव थायोमोन। ओमफ्राय माहाजोनखा, न'आवबो ब्रिजा थिजा गारि कार दंजोबलायखायो। ओमफ्राय बोराय बुरै बहुद अनलायखायोमोन जाहैदों, अनलायनानैहाय संसार जाखायोमोन। ओमफ्राय बिखुनजोआबो आंनो खिन्थाहरदों खुनु सन्देहआनो गैयामोन आरोखि। ओमफ्राय मबाइला मोनसे किपेड दङनो, ओमफ्राय मोनसेया माबा आरो मा होनो गिदिर आरो मबाइला, बेखौनो लालायबाय थायोमोन जाहैदों सानैजों। ओमफ्राय दाख्लैहाय गथ'आ बेयाव सोफैना मानो काजलगावआव ना अबाव होनखो आदाया, आं डिटेल्स सोंखांनायबो जायाखै आरो। आंनि जायखिजाया आंनि भिडिअआवहाय खोन्थाहरनाय दङ। ओमफ्राय हरनि 6:30 बा 7थासो टाइमावहाय रावबो गैयामोननो, आदामोनाबो बिहावनाव फैदोंमोन आरो मानसिया। ओमफ्राय बिनिफ्रानो गोमादों आरोखि मानसिया। ओमफ्राय मबाइलबो गालांदों, ओमफ्राय गाव लाबोनाय बेगाबो गोदाव सोराव बारेन्दायावसो गारना गालांदोंनो। ओमफ्राय बे गेट थांनायाबो गोदाव सोराव होल्लां होथां खेंलाबायजोबनाय आरो। दा ओमफ्राय मा जाथावना, ओमफ्राय खुनु सन्देह गैयामोन आरोखि, बे गुबुन गोसोथोनायनि बिदि बायदि सन्देहबो गैयामोन आरोखि जिबनावबो गावसोर। ओमफ्राय दा मानसिया सोरजोंबा दिखांना लांजाखोसो ना माखोसो, दा बेबायदि सन्देह आरो। ओमफ्राय खाथियाव थानाय थानाय बा आउटपस्टआव खबर होदो, इमिडियेटलि इनफरमेसन होनदोंमोन आं। ओमफ्राय इनफरमेसन हैदोंमोननो, ओमफ्राय लगे लगे बिसोरबो नायदोंमोन पुलिसफ्राबो। ओमफ्राय बिसोरो लिखित' भाबैहाय माबा बिदों होनदों दा। ओमफ्राय हैखोना माखोथाय दा, ओमफ्राय दा बे अबस्था आरोखि। दा नामा मामोनलाय? मा नामा? औ प्रान्जल कनफारेन्सआव दङ, नोङो गोमानायनि जोंनि बिहामजोफोरनि नाम, ओमफ्राय नों बे बाबुनि नाम, ओमफ्राय एड्रेसखौ खोन्थाना हरदो दे, एसे जाथायखौ। औ, माबा आदा प्रान्जल, औ माबा हिनजावनि नामाथ' माबा मा होनो रश्मि रेखा नार्जारि, ओमफ्राय फिसालानि नामा आरियान बसुमतारि। ओमफ्राय आंनिया फ्रेमेन बसुमतारि। ओमफ्राय जायगाया मा जायगामोनलाय? माबा गामिया माबा नदियापारा बिजनी। पुलिस थानायाबो बिजनीयानो गोलैयो। बिजनीयानो गोलैयोना? औ औ। ओमफ्राय चिरां गोमानाया मालामोन? गोमानाया 11 थारिखनि माबा 6थासोआव गोमादों आरो, 5:30निफ्राय 6थासोआव। बेलासिनि? औ, बेलासिनि औ। बोरै बिदि जानो मोनखो? माबा मोनसे सन्देह दं नामा? सन्देहआथ' माबा बिदिनो लांखारनाय होननांगौ ना मा होननांगौ जाखो, जेबो माबा फात्ताखौनो मोनासै आरो। माने जेबो गोसोथोनायफोरबो बिदि खोनाफेराखैमोन आरो ना? ओहो, खोनाफेरा। मबाइलबो रायलायामोन ना इयो। मबाइलखौ आंनि सिगाङावनो दोनबाय थाखायो। उन्दुबाबो सानावबो। गथ' सासेल'मोन दा? औ, सासेल'मोन। दे होमबा, मा होनो आं हगारनोसै दसे थानानै। औ दे आदा दे। बाबु लदब, आं दा हरफिनगोन दे दसेनि उनाव। औ दे दे दे। प्रान्जल ब्र'। औ दे दे। थेंकिउ ब्रादार दे, आं दाहायफोर नोंनाव कल खालामफिनगोन। ओमफ्राय दा बेलासिफ्राव सहैनो हागौ गुवाहाटियाव। जोंहा नैबे खुलुमबाय हटेल, बे जाबाय लालुंगाव। बेहाय नोंथांमोना मा मोनगोन नायबानो जाबाय। नै बेहाय नोंथांमोना फास्ट फुड मोनगोन, लोगोसे भेज थालि, चिकेन थालि, पर्क थालि आरो फिस थालि, बेखौ मोनजोबगोन। बे जाबाय लालुंगाव, लख्रा लालुंगाव। दा अपेनिं खालामगासिनो दङ, दिनैसो स्टार्टिं।
दिनै फुजा पाति खालामगासिनो दङ नैबे बेजों फैबाथाय नोंथांमोना बेहाय जाफैनो हागोन जायफोरा लालुंगआव थायो आंनि किचेननिफ्राय फैबाबो जाफैनो हागोन माने गेजेराव दं आरोना बेयो ना बाजारनि साखाथियावनो बै सिगाङाव ना बाजार दङ लालुंगावनि ओमफ्राय बेहाय हटेल नामानो जाबाय खुलुमबाय हटेल